हाय लोगोफोर दिनै आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान आपडेट होनो नागिरदों। बे आपडेटआनो जाहैबाय मा आं आगोलाव जे भिडिअ होयोमोन बेनिफ्राय बियो मोनसे गुबुन रोखोमनि भिडिअ जागोन लोगोफोर। नोंथांमोननि गेजेरावहाय दिनै लाना फैनो नागिरदों आं बिग मोनसे भाइरेल सोलिबाय थानाय जोंनि गेजेरावहाय इउटुबाव आरो फेसबुकआव जायखौ जों मोखां बिजाब होननानै बुङो बेवहाय गोबां माखासे भाइरेल सावगारिफोर दिनै ओंखारगासिनो दङ आरो सर्ट माने माखासे भिडिअ खालाम 3 सेकेन्ड 4 सेकेन्ड 5 सेकेन्डनि माखासे भाइरेल भिडिअ दिनै जोंनि गेजेराव सोलिगासिनो दं। स' दुखुनांथाव बाथ्रा लोगोफोर, भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां आं बेखौसो दुखु प्रकास खालामगोन नागिरदों। मानोना जोंनि बर'फोरनि गेजेराव बेफोरबायदि भाइरेल बेफोरबायदि खालामनो नाङामोन। मानोना बे जोंनि हारिनि थाखाय मोनसे लाजिथाव जायो। बियो जोंनि हारिनि गेजेरावहाय जोंनि हारिनि सुबुंफोरा गावजों गाव माखासे माने हिंसा होलायलायनाय ब्लेम होलायलायनाय बे थानो नाङामोन। माने बेफोरबायदि थाबाय थायोबा जोंनि हारिया जोंनि समाजा मालाबाबो जौगानाय नङा बेखौ जों नुहुरो। मानोना नुनो मोनदों आरो जोंनि समाजावहाय माला पजिटिभ सानग्राफोरनिफ्राय नेगेटिभ सानग्राफ्रासो बांसिन बेफोरबायदिखौ जों नुनो मोनो। अब्ला बेखिनिखौ आं दिनै नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनानै होनो नागिरबाय। दुखुनांथाव बाथ्राबाबो थेवब्लाबो सोरनि सायाव बे भाइरेल फट'फ्रा भाइरेल भिडिअफ्रा जाबाय थादों आं बेखौ दिनै नोंथांमोननो खिन्थानो नागिरबाय। बिथाङानो जाहैबाय मा बर'नि मुंदांखा सासे जाखांफुनाय लाइमोन इउटुबार बिथां फंबाय प्रकास नार्जारी। बे प्रकास नार्जारीनि माखासे भाइरेल फट' ओंखारबाय थादों। बिथांनि माखासे खर'फोरखौ हास'नानै मोदोमनि दाथायफोरखौ हास'नानै गुबुननि मोदोम दाथायजोंहाय आरो बिनि खर'खौ जरायनानै बिनि गाननाय माखासे ड्रेसफोरखौ सोलायनानै गुबुननि माखासे गाननाय ड्रेसफोरजों सरजाबनानै होनानै बेफोरबायदि मोनसे लाजिथाव एसे माने नायथावै माखासे सावगारिफोरखौ दिनै मोखां बिजाबाव शेयार खालामबाय थादों। स' दुखुनांथाव बाथ्राया बेनो जे मा जोंनि गेजेराव दिनैसिमबो बेफोरबायदि माखासे गावजों गाव गाज्रि सावगारि इदिट खालामलायनानै माबा मोनसे गुबुनखौ हानि खालामनो नागिरनाय, गुबुनखौ खैफोदाव खोलैनो नागिरनाय, बेबायदि थासारिया जोंनिफ्राय दासिमबो जोबनानै थाङाखै लोगोफोर। दुखुनांथाव बाथ्रा। आं बेखौसो खावलायनो नागिरो जाय बिथांमोना बे खामानिफोरखौ मावदोंमोन अन्नानै जेन' इयुनाव मावा, गावनिनो बिदा आरो फंबाय सानलायनानै जेन' बैफोर खामानिखौ मावा। मानोना बेबायदि खामानि मावनानै गुबुननि जिनिखि सोलेरखौ लागायदेरनानै गुबुननि माखासे खर' हास'नानै गुबुननि खर' होदेरनाय बेफोरबायदि मावनानै नोंहा जेबो प्रफिट जानाय नङा, नोंहा जेबो मुलाम्फा जानाय नङा। स' बेनि थाखायनो आङो खावलायगोन DRK होननाय मोनसे फेसबुक पेज दं। अन्नानै नोंथाङा जुदि अन्नानै बर'ब्ला बेफोरबायदि जेन' भाइरेलखौ होला, मोजां मोनसे सावगारिफोर लानानै फैयो, मोजां मोनसे कन्टेन्ट लानानै फैयो आरो जोंनि समाजनि थाखाय माबा मोनसे भान्दारि होयो, जोंनि बर' समाजनि थाखाय माबा मोनसे जायफोरनाखि लाइमोन उन्दै गथ'फोर दा जे जौगागासिनो दङ बा सिखारबोगासिनो दं, नोंनिनो बिदा फंबाय साननानै नोंनिनो गासैनिबो माने रिलेटिभ साननानै जेन' मोजां मोनसे कन्टेन्टफोर लानानै मोजां मोनसे पस्ट लानानै फैयो। बेखायनो आङो DRK पेज फेसबुक पेजनि एडमिनखौ आङो खावलायबाय, अन्नानै नोङो बिदायानो जा बा फंबाय बैसोनियानो जा अन्नानै जेन' बेफोरबायदि खामानिखौ जेन' मावलाया। मानोना मालाबा समाव बैफोरबायदि मालायनि गाज्रि खामानि साननानै मालायखौ खैफोदाव खोलैनो साननानै नों जुदि गोजोननाय लानो नागिरोबा बियो जिउआव मालाबाबो साक्सेस जानाय नङा। नोंनि जिउआव मालादि खैफोद फैगोन बबे साइडनिफ्राय नों बेखौ मिन्थिनाय नङा। अब्लासो नों गोसोआव फैगोन बै समाव जे आं गुबुनखौ खैफोद मावदोंमोन, बै खैफोदनि फिथाइखौ दिनै आं मोननांबाय नामा होननानै। स' बेनिखायनो आं खावलायबाय जेन' नोंथाङा जुदि अन्नानै बेफोरबायदि माखासे भाइरेल जुदि फट'फोरखौ हास'नानै जुदि नोंथाङा होदोंब्ला बा नों गुबुना जुदि बे फट'खौ खालामनानै नोंथांनो हरदोंमोन, नोंथाङा दिनै बेखौ शेयार खालामदोंबा अन्नानै जेन' बिदा फंबाय सानलायनानै शेयार खालामब्ला आं बेखिनिखौ आंनि गोरबोनिफ्राय आङो खावलायहरदों जेन' अन्नानै बेफोरबायदि फेसबुक माने पेजावहाय बेफोरबायदि नायथावै माखासे सावगारिफोरखौ एड खालामनानै होआ। दिनै आं होनो गोसो गैयामोन, नाथाय मा खालामनो आं दिनै बेफोरबायदिनि थाखाय आङो दिनै नोंथांमोननि एसे बारा मोननायखौ नुनानै आङो होबाय। जेन' बिनि सायाव आं नोंथांमोनखौ आङो खावलायगोन जेन' फिन आरो बेफोरबायदि गावजों गाव बिदा फंबाय बेफोरबायदि थासारिखौ आरो फिन लाबोलायला। बिदिब्ला गुबुन हारिनि मानसिफ्रा जोंखौ आसि थुयै जोंखौ बखिनो मोजां मोनगोन आरो जोंखौ सोंखारिनो मोजां मोनगोन। बर' हारिनि माखासे थासारिफोरखौ लानानै दिनै गोबां माखासे हारि माहारिफ्रा गेलेगासिनो दं। नोंथांमोना बयबो बेखौ मिथिखागौ। दिनै जाखांफुनाय फंबाय प्रकास नार्जारीया दिनै जाखांफुनाय बर'नि गेजेराव बिथाङाबो सासे इउटुबार। दिनै बिथाङा गोबां माखासे नलेज
कालेक्सन खालामनानै दिनै गुबुनखौ मदद खालामगासिनो दङ गुबुनखौ हेल्प खालामदों बिथांमोना गोबां जायगायाव थांनानै दिनै गुबुनखौ मदद होयो थिग बेबायदिनो जुदि बेफोरबायदि जुदि गाज्रि माखासे सावगारिफोर फट' जुदि एड खालामनानै जुदि हगारोबा बिथाङाबो मालाबा लासैनो डिमटिभेट जालांगोन आरो समाजनि जेन'बा जा एसे एनै मदद खालामनाय सोरबा गोरिबफोरखौ मदद खालामनाय सोरबा फरायनो हायैफोरखौ गोरिब खालाम माने मदद खालामनाय जेन'बा गासैखौबोथ' मदद होनो हाया जा एसे हायो गावनि साइडनिफ्राय जेखौ मदद होबोगासिनो दं बेखौबो बिथाङा होनो मालाबा आवगायनाय नङा उसुबिदा मोनगोन गोसोआव साननाय फैगोन जे मा दिनै आंनि समाजनि खामानि मावसेयावबो दिनै आंखौ मानो समाजनि माखासे मानसिफ्रा दिनै आंखौ मानो नेवसियो एबा आंखौ गादबनानै दोननो नागिरो बेबायदि मोनसे सान्थिया फंबाय प्रकाश नार्जारिनि गोसोआव फैगोन नोंगौ जा गोरोन्थि जालांबाय भुलाव आरो जेन' जाला बेखौ जों साननानै लानांगोन आरो जोङो गावजों गाव बिदा फंबाय सानलायनानै बैफोरबायदि गाज्रि माखासे फट' एडिट खालामनानै नायथावै जुदि पिक्सारफोरखौ एड खालामनानै जेन' हगारा आं बेखिनिखौ खावलायदेरबाय दिनै आङो होनो गोसो गैयामोन बेफोरबायदि माखासे एड खालामनाय माखासे फट'फोरखौ नाथाय आङो गोबांनिफ्राय नायबोगासिनो दङ जायनि फलाव दिनै बेनिखायनो फंबाय मेहेर औवारियाबो दिनै बुंनांगौ बारा जानानै फैबाय नोंसोर मानो बेफोरबायदि सिफ्लेगासिनो गैया नोंसोर होननानै दिनै बुंनांगौ जानानै फैबाय मानोना नोंगौ सोरबा गेजेराव सासे नङा सासेया बेखौ जोङो सिरि थाथारनांगोन जेन'बा मा होननानै बुङो मोसौजों मोसौ जाफानो हाया होननाय मोनसे बाथ्रा दङ बाथ्रा भाव बर'नि गेजेराव जों बेखौ मानिलायनांगोन जोङो माने जुदि नोङो सोरबा सासे बुंबाय थायोब्लाबो नों जुदि टटेलि स्टप थायोबा साइलेन्टलि थायोबा बे गाव हारसिंनि खुगा रुबायनानै थाखागोन ज' बेखौ बेफोरबायदि बाथ्राखौ जोङो मिथिनांगोन ओमफ्राय बेफोरबायदि बाथ्राखौ जों मिथिनानै जेन' उननि समाव बेफोरबायदि खामानिफोरखौ जोंनि गेजेराव लाबोलायला आरो गावजों गाव बिदा फंबायनि गेजेराव बेफोरबायदि गावजों गाव सोंखारिलायनाय माबा मोनसे ब्लेम होलायनाय जेन' बेफोरखौ लाबोलाया आं बेखिनिखौ खावलायबाय नोंगौ मानसि हिसाबै सोरबा मालाबा बुंफ्लाङो मालाबा माबा मोनसे गोरोन्थिबो मावफ्लाङो नाथाय गोरोन्थि हाबा मावफ्लांनानै बुंफ्लांनानै मानसिया गावखौ रियेलाइज खालामनानै मोजां लामायाव फैफिननायासो बे सुबुंनि देरसिन धोरोम मानोना मानसि हिसाबै नों संसाराव थांनानै थानांगौबा नोङो थार आखुनि गोसोनि जानानै थांनानै थायोबासो जिउआव साक्सेस जानो हागोन नङाबा नोंनि जिउआव बिभिन्न रोखोमनि खैफोद फैगोन नोंनि न'खराव खैफोद फैगोन नोंनि बिफानि सायाव खैफोद फैगोन नोंनि सायाव खैफोद फैगोन नोंनि न'खराव खैफोद फैगोन नोंनि गथ' गथायनि सायाव खैफोदा फैलांगोन फारफ्रोमनिफ्रायबो खैफोदा फैगोन जुदि नोङो गुबुननि हिंसा लानानै जुदि खामानि मावोबा मानोना इसोरा नोंखौ बयखौबो नायगासिनो दङ स' बेनिखायनो आं खावलायगोन फंबाय मोनहा अननानै जुदि बेफोरबायदि खामानिखौ आरो इयुनाव आरो फिन मावबावलिया आं बेखिनिखौहाय आंनि गोरबोनिफ्राय आरो नैबे आंनि चेनेलनि थ्रुयै आङो नोंथांमोनखौ खावलायहरबाय फिन आरो बेफोरबायदि जा शेयार खालामबाय अननानै आरो खालामलिया आरो हायोबा जेसेबांनाखि होदों गाज्रि पिकचार एडिट खालामनानै बेफोरखौ जेन' दाननानै लाफिनो एबा दाननानै होफिनो आं बेखिनिखौ आंनि साइडनिफ्राय आङो खावलायबाय स' आं बेखिनियावनो दोनथ'बाय थेंक इउ